Đây लोगोफोर आंहा मैगं बागान नायनो नागिरदों आफानि आलु खोदों आरोना दहाय बे आलु खोनायखौ नायगोन आङो जोंहा मा मा मैगङा खाथावथाव जाखो नायगोन आरो हाय गाइस नोंथांमोन बयखौबो आंनि बे जेके नार्जारि ब्लग्स इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौनो जोबजासिम नायलांदोलाय सनाफोर नै आं नोंथांमोननो मा देखायनो नागिरदों नायदो नै लोगोफोर ओरैबायदि बुथुवा रज'बायना लाफा सुला बारि जानो गोथाव जाथारसिगोन नै सामब्राम पियासजोबो आरोना ओमफ्राय नै जों सामब्राम गुफुर ओरै गुवारथार सामब्राम गुफुरा ओरैहाय ओरै बे सामब्राम गुफुरजोबो आरोना जोंहा सामब्राम गुफुरखौबो बायनांलाया लोगोफोर न'आव फैबाथाय न'आव मोनलांखायो बेनो बेसेबा गोबाव जाजायो नैबे खिनिया बानलुजोबो आरोना बानलु बिफांजोब बे खिनिया ओरैहाय नै बानलु बिफां बे लोगोफोर नै ओरैजाय दुन्दियालाय नै बे दुन्दिया आरोना लोगोफोर नै दुन्दिया ओरै दुन्दिया जोब बै बेरा नुहुरनायसिम दुन्दिया जोब आरोना बे बैसिम दुन्दिया जोब नै माइसा दांबाय बे माइसा दांबाय बै ससेया माइसा दां मोनाखै दाबो नैबे आलुलाय आलु दहाय फुङावसो आफाया आलि बोना होदों आरोना नै ससेल' बोनो मोन्दों नै खामानियानो सोलाबा नालाय लोगोफोर बिलाय आलु बोबाय नै बेनिफ्राय आद्रा जानानै दं बे नांगोलजोंनो बोनानै आलि खालामना होबाय आरो बे खोनाय बायदि जाबाय नै ओरै दंबावो खोनो मोनाखै नै बैसिम बेरा होनाय नुनायसिम आरोना बैसिम आलुआ नुदोंना लोगोफोर जा मैगं नायफैदों ना बा फुंजानि फुंजा दिनै सुक्रुबार फुं आरोना दिनै फुङावनो नै मैगं नायनो फैबाय आं मोखां सुखां आरिखां साहा लोंखां दा नै आं मैगं बारि नायनो फैदों बेसर मैद्रुआ नै बेसरा बिबार बारनोसै लोगोफोर बिबार लाहांबाय नै नुदोंना लोगोफोर नै लोगोफोर बिबार लाहांबाय नै बिबार लाहांबाय दा बावैनो बिबार बारजोबसिगोन आरो सप्ता खनसेनि गेजेरावनो बे बिबार आराम बारजोबसिगोन बे बेसरजोब गासिबो नै नायजायाबो लोगोफोर मा जादोंथाय मेगनाव फुफ्लेदों आरो बे नों नायहोआबो मा जादों बोरै दे आबा दे दे जाबाय दे थाबायबाय दे थाबायनांगौ थाबायनांगौनो लोगोफोर थाबायनांगौनो नै बे खिनिया दुन्दिया माबाजोब आरो बे दुन्दिया फान्थाव गायनायाव दुन्दिया होदेरदों आरोना लोगोफोर ओरै दुन्दिया फान्थाव बेहाय ओमफ्राय नैबे खिनिया मटर लाइन आरोना बे मटर गायनाय बे मटर बिफां बिलाइ ओरैजोब आरोना बेबो बेहाबो लाइन मोनब्रै लाइन मोनबेसे दं बेहालाय सातथा लाइन गायदों बेखौबो बे मटर जोब आरोना बे लोगोफोरनि बे मटर लाइन ओमफ्राय बैखिनियाव बानलु बे बानलु नैबे बानलु आरो नैबेसिम फान्थावआ नैबे लाइनसिम ओमफ्राय बेखिनिया बानलुजोब आरोना लोगोफोर बे बानलु नैबे बे बानलु आरोना बांद्राय मोजां सिनायासै भिडिअआव नै बे टमेट' बागान जागोन आरोना लोगोफोर नै टमेट'आ जा रज'बाय नै टमेट' रज'बाय लाफा बियो लाफा नै लाफा बे लाफा आरोना बे लाफाजों ओरै नैबे खिनिया नैबे ओरै जिं जिं होनाया बेहा मुला गोरलै गोरलै नै बे फुलकफि लोगोफोर नै नुदों लोगोफोर ओरै फुलकफि जोब आरोना बे बैसिम बे फुलकफि नै बेबो लाफाबाव लोगोफोर लाफा बे लाफाजोब आरोना ओरैहाय लाफाजोब ओमफ्राय जा बुथुवा रज'बाय नै बुथुवाजोब आरोना नै जायगायानो मैगं लाफानि जायगायाव बुथुवायाबो बांसिनथार बे जानाखि गोरलै गोरलै नुदोंना लाफाजों बुथुवाजों गोजा जा रज'खाबाय नै लोगोफोर
बाहायबो आलु गायदों आरोना आलु ओमफ्राय जिगाब खोबना होबाय नै जाहाथे खुवा खुनानै गाज्रि जाया आलुआ दाबो सोरखियाखै आलुआ बेहा गदाय गायनाय जाबाय आरोना नैबाव माबा मैगं फोदेरदोंलाय नै मा मैगं फोदेरखोथाय सिनायासै आङो लाइ ना बेसरथाय बेखिनिया आलुबाव आरोना लोगोफोर मोनबोबावबाय लोगोफोर जाहांनो मैयाबो मोनदोंमोन दाउब'खौ दिनैबो मोनबोबाय नै देखायहरलाय बबे गैलाय मोनबोबाय मासे मोनबोबावबाय लोगोफोर साइज नुदोंना लोगोफोर जोंनि बेसर बागानखौ नै लोगोफोर जि साइज नुखायो आरो बिबार बारनायाव आं नोंथांमोननो देखायफिनगोन आरोना लोगोफोर नै जोंनि गामिया बेनो नै गय बिफांजों बुंफबनाय जाफिनबाय आरोना सिगां फुरागासे नै बे नुहुरनाया जोंनि न' आरोना लोगोफोर बे जोंनि न' नुवाखै सनाफोर आराम नुदोंना भिउखौ नै नैबे न' खाथिनि बिथाइमोननि आरोना बिस्राबो गय बागान जाजोब्बाय ओरै बेसर बारि ओरै नै ओरै गय बारि ओरैबो सारिउफाले गयजोब आरोना लोगोफोर नोंथांमोना नुदोंना सनाफोर लोगोफोर आङो बेखिनिखौनो देखायबाय नोंथांमोनहा बयबो नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट लोगोसे जायफोर गोदान नायदों साबस्क्राइब खालामना होदो आरोना लोगोफोर थालिर बिफां नै बिफां फिथाइखौ दानखांजोब्बाय आरोना फानहरजोब्बाय नै लोगोफोर आङो नोंसिनो जा देखायनांगौ देखायजोबखांबाय नै बे मैगं बारिखौ नै फुरा बे मैगंजों बुंफबजोबनाय आरोना बारिया बेखिनियावनो दोनथ'नोसै आं लोगोफोर भिडिअखौ दे सोनाफोर जा मैगं नायखांबाय ना बाबाय आरोना फिसालाया थांसै जोङो दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ बेयावनो